ना जादों ना नै थाबायगासिनो थाबायदों नै बियो मोसाया नै बेफोर रासिकबिलाव मैयानो मेरला दं दाबो हाबनो मोनाखै बन्द'सो नै दाबो खुलिथ'वाखै नायनो लुगैबाय नायनो मैया आरो आं मैखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो दं दै खाथियाव बोनां खोन्थागोन बे मासे नै जा मोजां नै फालो मेरला दं आरो नै फालो जादों नै मैया रासिकबिलाव जा मै दंखायो जायनो फैयो बेनो नुखागोन मैखौ मोसा नायफैदों जोंहा मोसा औ ओइ मोसाखौ नुफैबाय जोंहा हनै नै मोसाया नै लोगोफोर नै मोसाया गोजानावसो मोसा बाहेरायाव दंखायो ना हनै बाहेरायावबो थाबायगासिनो थाबायदों नै बियो मोसाया नै खाथि आरो केमेरायाव बांद्राय सिनाया ओमफ्राय खिन्थु थाबायगासिनो थाबायदों नै नुदोंना मोसा खाथियावनो माने मेगनजों नायबा खाथियावनो आरो आरे नुबाय नोङो मोसाखौ गियाखै नोङो दांगौसो हनै मोसा ब्रिज mana udah Rian? Geliat hong deh mana? Mana? Gelir. Oंखारदों नै दैयाव गोलेरा नुबाय आयौ मा जाखोलै दाउबो जाखो नामाखोलै ना जादों ना नै ना आयौ गोलेरा गियाखै दोनबेर आयौ हाराव गोलैना हाराव हाथावखो ना गोलेरा आयौ दावदों नै आयौ देनजारलै जिबौ दाना गिदिर फालो बाथ' ओइ मा दाउसिन नुलाय नै गोमो सावन खालामो नै गांफोरनाया सावन जालायो आरो नै दा नायबाय नै बे मानसिखौ ओइलाय मोसानाया बिलाय गां फुवारदों मामाया माबायदि गाखोलायनानै नायखो आरियाना गोलैगोन आरियान